जोंनि हाबा हुखायाव रेजिस्ट्रेशननि सिस्टेम दं बर'फोरनावबो ब्रह्म धोरोमनि खान्थिजों हाबा जा एबा बाथौ धोरोमनि खान्थिजों हाबा जा गोबां हाबा लानाया बर' समाजाव गैया सोरबा सासे सानैया लायो हयथ' बेबायदिया आयेननि खाथियाव थांनांगोन नाथाय मानिलायखायोबा समाजनि बाथ्राखौ रावबो आयेननि खाथियाव थांनाङा 14थि आसाम आयेन आफादनि जथुम्मानि दिनै 3थि साननि हाबाफारि आरो 3थि साननि हाबाफारि बायदिनि सदनाव गोनांथार सावरायजानाय इउसिसि बिलखौ लानानै दैखांजानो थांगासिनो दं आरो बेजों लोगोसे बेबायदिनो आइजो संरैखा एबा आइजो गोहो बे मोनथाय आयेनखौ लानानै दैखांजानो थांगासिनो दं सदनाव आरो बेखौ लानानै दिनै सदनाव बिदान्थिबो सोमजिगोन आरो दायो बेबायदिनो खुंथाय बेरेखानि एमएलए बिथांमोना सदनाव बाहागो लानो साफानि उनाव साफा फैगासिनो दं बे समाव आंजों लोगोसे दं एबा आं बिथांखौ फंनैसो बाथ्रा बिथां मानगोनां बारग' बुंथिगिरि एबा आथिखालनि एमएलए तामुल बिधानसभा बियाबनि एमएलए बिश्वजित दैमारि बिथांनिफ्राय जोङो फंनैसो बाथ्रा जों मिथिना लागोन बे बिलखौ लानानै आरो आइजो संरैखा जिथु गोहो बे आयेनखौ लानानै दिनै दैखांजानो थाङो बे बिथिंखौ लानानै बिथाङा मा फोरमायगोन मा बिजाथाय फोरमायगोन जों बिथांनिफ्राय फंनैसो बाथ्रा मिथिनानै लागोन दिनैहाय दैखांजागोन आरो संफोर बेखौ पास खालामगोन बिनि उनाव बेयो आसामाव बाहायजागोन अदेबानि जेरैबायदि बाथ्राफोरखौ बुंबाय थादों जे ट्राइबेलफोरनि बाथ्राखौ लानानै अपोजिशना ट्राइबेलफोरनि बेवहाय जेबो बाथ्रा गैया आरो ट्राइबेलफ्रा इउसिसिनिफ्राय बायहेरायाव थागोन बायजोआव मोनसेया जाहैबाय ट्राइबेल माहारियाव माने जेरैबायदि बायजोनि मानसिफ्रा सानदों बेबायदि नङा ट्राइबेल माहारिफ्रा अलरेडि उदार जोंनि हाबा हुखायाव रेजिस्ट्रेशननि सिस्टेम दं बर'फोरनावबो ब्रह्म धोरोमनि खान्थिजों हाबा जा एबा बाथौ धोरोमनि खान्थिजों हाबा जा अब्लाबो बेवहाय जि पुर'हित बा दौरि बिसोरो माने रेजिस्ट्रेशनखौ होयो जि रेजिस्ट्रेशना सरकारनिफ्राय माने अथराइज खालामनानै माने बेखौ गथायनाय जायो गतिके रेजिस्ट्रेशन सिस्टेमा बर'नि हाबायाव दङ आरो बिनि अनगाबो दिनैहाय गोबां हाबा लानाय बियो बर'नाव माने सोलिया बेखौ दुलाराय बर' ट्राइबेल आइजो अनसाय आफाद बे समाव आथोबमोन आब' प्रमिलारानि ब्रह्मआ आफादगिरिमोन बे समनिफ्रायनो 1987-88 मायथाइनिफ्राय बर'आव गोबां हाबा लानायखौ माने बन्द खालामनायनि थांखि लानानै बयखौबो कनसियास खालामनायनि दा गोबां हाबा लानाया बर' समाजाव गैया सोरबा सासे सानैया लायो हयथ' बेबायदिया आयेननि खाथियाव थांनांगोन नाथाय मानिलायखायोबा समाजनि बाथ्राखौ रावबो आयेननि खाथियाव थांनाङा फाथैलाय बिसिनायजोंनो जोंना डिभर्सआ जायो अदेबानि बेवहाय जुदि सोरखौबा जबरदस्त डिसक्रिमिनेसन खालामनो थाङोब्ला गोजोननाय गैयाब्ला गादबनायजों जानो नागिरोब्ला बियो कर्टनि सहाय लानो हागोन इउसिसिआ बेल' नाथाय जोंनि समाजनि खान्थिफ्रा जोंनि समाजाव सोलिबाय थागोन आरो बे खान्थिफोरखौ जों गावनो गाव माने मानिलायनो नाजानांगौ आरो बेजोंनो मोजां जोंनि समाजखौबो सलायनो जों नाजानांगौ जाहाथे बिनि सायाव माने बांद्राय सोरखौबा नारसिननाय गादबनायनि थाखाय उख्रायनानै बियो कर्टनि खाथियाव थांनाङा जेबो बाथ्रा गैया 6 शेड्युलल' नङा 6 शेड्युलावबो ट्राइबेलफोरना बे थानाय नङा माने इउसिसिआ एफेक्ट गोलैनाय नङा खिन्थु आयेन हिसाबैथ' माखासे थागोन जेखौ जोंनि माहारिया ट्राइबेल माहारिया जों अलरेडि बेखौ गनायनानै लादों जों जेब्ला बड'लेण्डनि बाथ्रा सावरायदोंमोन 6थि शेड्युलाव बड'लेण्डआ जादोंमोन अब्लाबो कास्टमारि ल'खौ जोंनाव बाहायनो नाङा होननानै जोङो आथिखालनि जिथु माने मा होनो बिजिरसालिनि बिजिरनाय बे लाइनजोंनो थांनांगौ होननानै जोङो 6थि शेड्युलावबो बेखौ माने मा होनो थांखि लादोंमोन जेब्ला बेखौ गोरोबथा खालामो आरो बेबायदिनो बर' समाजाव बेफोरो सोलिगासिनो दङ गतिके अपोजिशननि मानसिफ्रा ओरैनो बाथ्राखौ बुंबाय थादों खिन्थु दिनैनि दिनाव ट्राइबेलफ्रा बे थाखोआव गैया ट्राइबेलफ्रा गावनि समाजनि जि माने खान्थिफोर बेखौ लानानै समाजखौ सलायो अदेबानि आयेननि बेलायाव ट्राइबेलफ्रा अरायबो माने जिथु माने मा होनो भारतनि आयेन माने आइपिसि बेखौ मानिनानै सोलिबोयो आइजो रैखाथि आयेननि सायाव दिनै दैखांजानो थाङो बे बिलाबो बेबो जोबोद गोनांथि दं जेराव जोंनि समाजावथ' आइजो आरो हौवा माहारिनि गेजेराव जेबो फाराग गैया गोदो गोदायनिफ्रायनो जोंना हौवाजों समान आइजो माहारिखौबो मर्यादा होनाय जायो जे सोरबा माने हौवाजों सोरबा आइजोआबो समानै जिरायफानो हायो गतिके बेफोरो गोजौ गाहाय गैया जोंनाथ' बाथौ धोरोमाव सागु गुरुजों बेवहाय गुरुजोफोरखौबो बुंनाय जायो जे उमुक बोराय मोनसिंसिं बोराय होनबा मोनसिंसिं बुरिनोबो समान मान होफायो 33 जौखोन्दोनि बाथ्रा बुंनाय जादों माबि 33 जौखोन्दो आइजो संरैखाथि थागोन होननानै बुंनाय जादों ना बेखौनोथ' होनदों बे आइजोफोरनि मर्यादा आं होनदों मा जोंनाव बर' समाजाव आइजोनि मर्यादाफ्रा गोदो गोदायनिफ्राय दंबोखायो नाथाय भारतनि गुबुन गुबुन हारि माहारियाव बेफोर अभाब जाबोदों हिन्जावफोरखौ सुसिनानै जाबोदों बेनि थाखाय बेफोरबायदिनि राहाखौ दिनै माने आसामाव
लाबोनांगौ जाबोदों दा दिनै जोंनाव माने सासे MLA आइजो दं सेवलि महिलारि मानाव गेदेर नङा होमबा खैजननि गेजेराव 10 माने MLA नि गेजेराव गासै 14मोन बेनि गेजेराव BPF आ खैजन होदों 11 सायाव सासे आइजो होदों नाथाय टटेलखौ जुदि नायोब्ला बेसेबां आइजो MLA जानांगौमोन बे जानो हायाखै माने गुबुन गुबुन जायगाफ्राव हिन्जावफ्रा रिप्रेजेन्टेटिभ खालामनो हायाखै बे माने संरैखाथिनि जाहोना बेनोल' जे जाहाथे जिखुनु जायगानिफ्रायनो आइजोफ्राबो माने सोबावनो समान समान माने मोनथाय मोनो बेबायदि